बेरगाव खोन्दो 13थि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायनाया जागायबाय। उदालगुरि जिल्ला एबसुजों बानजायजानाय 13थि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायनाया नैथि खोन्दो हरिसिंगा आरो बेरगावआव गेलेनाय जादों। दिनैनिफ्राय बेरगाव आरो बेरगाव खोन्दोनि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायनाय गेलेनाया कबिरालि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो फानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दोलोजों बेरगाव गेलेग्रा फोथाराव गेलेनाया जागायजेनो। हाबाफारि बादियै एबसुनि फिरफिलाखौ बिरहोयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नलियास दैमारिया। जोलुर बादायनायखौ बेखेवना होयो एबसुनि बारग' सुबुं फोनांजाब नेहाथारि बुद्दिराम बर'आ। बेरगाव खोन्दोनि जोलुर बादायनाय गेलेनाया दिनै 18 जुलाइनिफ्राय 29 जुलाइसिम जागोन होनना मिथिहोयो। अब्ला फै खौरांगिरिफोरनो फोरमायनाय रावखौ नायनि। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 13थि बोसोर बैसोनि खुदियाफोरखौ लानानै गेलेनाय जि मोनसे बादायनाय होबाय थादों। देग्लाय 13 बोसोर जादों बेखौ आं मोनथिदों। बे हाबाफारिया जानाया आरो बेहाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्लानि बिथांमोनखौ आङो धन्यबाद होदों। दिनै जोंनि जायफोरनिखि उन्दै उन्दै खुदियाफोरखौ लानानै जि मोनसे सुबुं सम्पद दानायनि थाखाय जे गेलेनाय बिथिङाव जि सांग्रांथि लाबोनाय बियो जोबोद बाख्नायथाव जादों। आरो बे हाबाफारिखौ लानानै निस्सय जोंनि जाखांफुनाय खुदियाफोरा जाहाथे साफा साफा गेलेगिरि जानो हायो बेखौ आङो मिजिंथिदों। आरो जाय दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि तरफनिफ्राय बिथांमोनखौ साबायखर होदों। आं मिजिंथिदों बियो गोबाव जोंनि उन्दै गथ'फोरा साफा साफा माने मोजां गेलेगिरि जाहैनानै जे जोंनि गेजेराव बा जोंनि माहारिनि एबा देशनि मोनसे सम्पद जानानै थाहैयो। जोंनि हारिखौ मोनसे गोजौ थाखोआव लांनो थाखाय बिथांमोननिबो बिहोमा जाहाथे जाहैनो हायो आं बेखौ मिजिंथिगोन।